Cuma फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फरायै फिसाया आंना रोंगौबायमोन रागौबायमोन बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्थ होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन आयै बे फिसाखौ फोरोंनो थाखाय आं सहाय मोननोसैमोन। बर' लाइमोनफोरनि जिउआ बेसेबां रैखाथि गोनां। फिन खेब गुवाहाटीयाव खामानि मावनो थाहैनानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारी आरो मोले नार्जारीनि सेथि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारीया नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनि थाखाय रां खामायनो माखासे सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि नुनमाथि गुटखा कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो हरखाबै राजा नार्जारीया सोरबा दुथांफोरजों बुथारजायो। थांनाय सनिबार सानखालि गोथै देहाखौ गंसे लेट्रिन सिङावसो मोननो हायो। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला राजा नार्जारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांदों। राजा नार्जारीनि गोथै देहाफोराव गोबां दागि आरो जोखोम जानायनि सिनफोरखौ नुनो मोन्दों। गसाइगाव फरायसालिमायाव 5थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन राजा नार्जारीया। नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायनि थाखायनो खामानि मावनो थाहैनानै बेबायदि खास्रि बिस्रि बुथारजानांबाय सासे बर' लाइमोना। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थार बिजिरनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो बिटिआर सोरखारखौ आखाइ खबजबनानै खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि गोरा बिथांमोनहा। नाथाय खोथाया बेसोदि बेबायदि खास्रि बिस्रि बुथारजानाय राजा नार्जारीनि नखरा थारैनो थार बिजिरनायखौ मोनगोन ना? Cuma फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फरायै फिसाया आंना रोंगौबायमोन रागौबायमोन बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्थ होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन आयै बे फिसाखौ फोरोंनो थाखाय आं सहाय मोननोसैमोन आयै जाथाया माने आं जेखौ बुंगोन कारन आंनो बे गामिनिनो बोराइसा नालाय आङो बेबादिनो जे नैबे प्रचन्ड बिसौनि नखराव जे जाथाय जादों राजा नार्जारीया गरिब अबस्था हिसाबै बियो गावनि कलेजखौ नागारनानै गुवाहाटी बेबादिनो टाउनाव गुटखा कम्पानियाव बियो मावनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय जोङो बुंनो हायाखिसै खारन जों नुवाखिसै बे गथ'आ बे गुटखा कम्पानियाव थांनानै 1 मासनि बारा जाबायमोन। किन्तु नै थांनाय मंगलबारखालि जे बे गथ'आ थैबाय होननानै गावनि आधार कार्डजों लोगोसे गावनि जाथायफोरखौ बे थैनाय अबस्थाखौ जोंनो जानायहरदों। लोगोसे बे बावनि प्रशान्त नार्जारीया फिसानि बे मुंख्लं जानाय डेड बडिखौ लायनो थाखाय गामिनि साब्रै साबासो व्यक्तिफोरखौ लानानै थांबाय। थांनायाव आंबो थांदों किन्तु बे डेड बडिखौ आंबो नुहैबाय। नंगौ सोरबा दुश्मना बे राजा नार्जारीखौ बुथारनानै बिनि डेड बडियाव जों नायबाय एकदम अबस्था उदैया बुग्लाब सुग्लाब खालामजोबनाय आरो बेखौ गोदोनाव खानानै फायखानायाव दिन्दां आलायनानै दोनदों होननानै बे रावफोरखौ जोङो थानानिफ्राय जों मोनबाय। आरो बेजों लोगोसे जोंनिनो जाथि बे NDB सारेन्डारफोर बिथांमोना दङमोन। जों बिसोरखौ बुंहरदों जे नोंथांमोनानो जाथिनि थाखाय मावग्राखा व्यक्तिफोर ओंखायनो नोंसोरनाव खावलायनाय थाबाय बे डेड बडिखौ जाहाथे जोङो थांनानैनो मोनो थाबनो ओमफ्राय बेखौ पस्टमर्टम खालामो नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय। ओमफ्राय जोङो लोगोसे आरोबाव थानानिफ्रायबो खबर मोनबाय बिथाङाथ' थैनानै थादोंमोन
खिन्थु जों ओरै आलायनानै दोननाय डेड बडि मोनदों दा बिसोरखौ बि डेड बडिखौ जोङो बोखारनानै लाबोदों दा पस्टपन्डन खालामबाय खिन्थु रिजाल्टखौ मोनाखै नोंथांमोना 15 दिनाव मोनगोन फै आरो मबाइलजों माबाफोर दं नामा मबाइला बिनिनो राजा नार्जारिनि बे मबाइलखौबो लाखिदों बे मबाइलनि रायजों जों माबा मोनसे मोनगोन नामा बेफोरखौ जाहैबाय आसा दोनदों पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय